नखर गंसेनि बुस्थु नांगौ जायो आरोबाव नै रियेल स्टेट खुलुमबाय। दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन। ट्रिपल एक्सआ दिनैनि दामाव आं लिरना दोननि बेखौ 10 बोसोर उनाव नायगोन। बे दिनैनि दामा 170 टाका 170 बेखौ मार्कारजों मोजां लिरना दोनगोन थागोन बेबो 170 10 इयार्स उनाव बेखौ लोंनो थाखाय लाबाखै दे आं 10 इयार्स उनाव बेसेबां दाम जाहैगोन नायनि 170 टाकाया आरो आलादा आलादा दंबोयो। सोरबाया गाज्रि मोननो हागोन मा देखायदो होननानै लोंनोबा लोंजागोन फ्रियावनो दोनगोन आं जेबो नङा। जोंनियाव बिराद असि ब्लु लोङोना मानसिफोरा। दा बेनि दामा जाबाय दिनैनि दिनाव 2026 आव बेनि दामा जाना दोङो 280 टाका 280 बेखौ लिरना दोननि आं। बाखिथ' डेटआ दोनखायो इयाव दामाल' गैया 2026 दामाल' गैया। असि ब्लुनि दामा 280 टाका। मा इयो एमसि मेकडवेल नम्बर 1 बे जाबाय 290 दिनैनि दिनाव 290 290 बे सोरबा लोंनो बिना दे लोंनो थाखाय नङा 290 हा यस 290 बे दिनैनि दिनाव 10 इयार्सनि उनाव बेसे जायो नायनोसै ना 280 आरो गुबुन गुबुन दंबायो दा बेल' आं बारा देखायला आरो गुबुन गुबुन दंबायो 450 गामनि दंबायो आफ्टार डार्क मायबा मायबि नामनि 8 PM आलादा आलादा दंबायो। थारमाने 10 बेनो 10 बोसोर उनाव लोंजागोन ना लोंजाया बेसो मेना मा जागोन बे 10 इयार्स माथो एक्सपायार जेबो थाया। एक्सपायार थायो नामा बेवहाय थायाथ'। 10 इयार्स उनाव माबायदि जागोन इयो बांसिन गोथाव जागोन बांसिन एकदमबारे जेरै माबाखौ माइब्रानि संना दोनबा बेलेग जालाङोना बेबो बेफोरबायदि जाहैगोन नामा 10 इयार्स उनाव। मानसिफोरा बुङो माथो जेसांनो गोबाव जायो एसांनो मोजां जायो होनना। ओमफ्राय सोरबा बुङो हाय गोबाव जानायबा लोंनो हानाय नङालै होनना। सोरबाया गियो माने बांद्राय गोबाव जाबायबा लोंनो हानाय नङालै होनना बुङो। ओमफ्राय सोरबाया बुङो जेसां गोबाव जायो एसांनो मोजां जायो होनना बुङो। अब्ला आं बेखौ नायथारगोन 10 बोसोर उनाव बे मालाबाबो खेवजानाय नङा आरो लोंजानाय नङा रावबो मोनलोंनायबो नङा ना माने बेलेग जायगायाव थाजोबगोन बेफोरो रावबो नुनायबो नङा माने 10 इयार्स उनाव नायगोन बेखौ 10 बोसोर उनाव बे समाव लोंना नायगोन माबायदि जार जायो। बै समाव मा खालामगोन दखाननिबो गंसे लानोसै बेखौ 10 बोसोर उनाव थांनानै थायोब्ला 10 बोसोर उनाव दखाननिबो गंसे लानोसै आरो बेखौबो लानोसै। बेयाव मा एकदमबारे जार जानानै माबा जानानै मानसि थैलायनाय जायो ना मा जायो एक्सपायारथ' गैखाया बे एक्सपायार डेट गैया होनना बुंदों। अब्ला खारलायनोसै जुमायनि आंनाव दाख्लै सासे गथ' बुंदोंमोन आदा जुमाय बथलनि कालेक्सन देखायलाय होनना आं दिनै बेखौल' देखायबाय गोबां दंबायो आलादा आलादा गोबां दंबायो आलादा आलादा। भगबान सासेल' मानसि थेवब्लाबो संसार जानायाव सासे मानसिब्लाबो माने नखर गंसेनि बुस्थु नांगौ जायो आरोबाव नै रियेल स्टेक बे आरो रियेल स्टेक देखायबावनि र' आङो नै आरोबाव रियेल स्टेक बे कालेक्सना खाट्रा दं आंनाव गैया नै संसार जानायनि बुस्थु नै बाजैनो मर्निं वाक खालामनायाव गाननो बेनिफ्राय नै रुटि जायो नालाय रुटि मा बुस्थु नांगौलै संसार जानायाव
सासेल' मानसिया नै ना इयो जाबाय 5,500 लिरनाय दोङो फिलिप्सनि ग्रेन्डार बेसां फिथा सावना जाबानो जाबाय हा 3,500आवनो फैदो बे 5,000नि सायाव लिरनाय दोङो बहुत खमावनो फैयो ओंखायनो बेफोरबो बहुत खमावनो फैयो पापा मा नांगोलै नै बेखौनो लोंनो गु लोंनानै गिलासाबो गु लोंना थानो धुबा देन्जार मोदोमदो मोनसेयावनो 110 थाखा खर' साजोबगोनलै बे अनाम मा लाबखो गुवाहाटीनिफ्राय होनना बुङोब्ला हा गुवाहाटीनिफ्राय मा लाबो होनना बुङोब्ला भगवाना मिथिगो फिसा बुस्थु नै माबा मगनिफ्राय संसार जानायाव काप प्लेट अयथासार काप प्लेट ओमफ्रायनो सिन्था गैला एबार लोगोफोरनोबो बोराय काप प्लेटखौ गारजोबनांसिगोन तावा बोरायखौ गारनांसिगोन 100 दामनि तावायाव रुटि सावना जायो बिचारा सब गारजोबना होसिगोन सब गोदान खालामजोबना होबाय आं सारायफोरखौबो बोराय बुस्थुफोरखौ गारजोबना होनोसै बरिया जाबाय संसार जानायाव बाबा मा बुस्थु नांगौलै हारसिं मानसिबाबो मांसे माबाजों समान नांगौ भाई मांसे बुरजाजों समान नांगौ भगबाना अनथावथावनो नाय आंनि बिफां गायनाया दा दानना होगोन बरिया देरबाय गायनोल'सो नांगोन खालिया न'नि बरिया साया होगोन नाय रावबो हिंसा खालामाब्ला हिंसा खालामोना मानसिफ्रा ड्रागन बैग्रि नाय माबायदि बेयाव एसां मोजां गायना होनायदोंमोन आं हिंसा खालामो न'सेयाथ' मुलि होना बुथारदो दाख्लै दोखो रायजादों आंदो मुलि होना बुथारना लाना दोखो रायजादों आंदो नाय नुदो लामायाव मानसिफ्रा बिफां गायोब्ला गाज्रि मोनो नुदो एसे समायना जादों सिगुन बिफां आरो बारा गोबाव जायाखै एसे मोजां नुदोंनाय बेफोर लामाया मोजां दा बेफोरावनो मानसिफ्रा जिरायो मोना लोङो सोरबाया जिरायनानै सान्दुं गोसायाव एसेबां मोजां साफा नुदों सिगुन बिफांखौ नाय बेफोरखौसो दाननानै साफा खालामनो मोननांगौ बैग्रिफोरानि माबायदि बैग्रिफोरा बैग्रि जोंनिथिं बैग्रियानो गोजा बेफोरो नाय आंनिया जायगाया बे मोनसेयानोल' फट' खेबनोबा बेरायनोब्ला जोंनाव बेरायग्रा जायगाबो गैया नाय नोंखौ बेयावनो फट' खेबगोदा खोनाबाय नोंखौ बेयावनो फट' खेबगोना खासि बिबार बारबाय खासि बिबाराव फट' खेबगोन दे नोंखौ जागोन ना खासि बिबाराव सोनानै फट' खेबगोन नोंखौ बरिया नुगोन खासि बिबाराव